खुलुमबाय स्टुडिय'आव आं किलिखां ब्रह्म थामजिदाइनथि नेशनेल गेम्सआव कालारिपायाट्टु बादायलायनायाव देरहासारना ब्रन्जनि मेडेल मोननो हानाय लब ब्रह्मखौ बरायदों। उत्तराखंडआव थांनाय 28 जानुवारिनिफ्राय 14 फेब्रुवारिसिम सोलिबाय थानाय थामजिदाइनथि नेशनेल गेम्सआव क'क्राझार जिल्ला कालारिपायाट्टु एस'सिएशननिफ्राय नेहाथारि बिलु कुमार ब्रह्मनि दैदेननायाव आसामनि जानानै बाहागो लाहैनाय क'क्राझार जिल्लानि दतमा मावराखावरा गामिनि रुंसारि नरेन्द्र ब्रह्म आरो सभाबती ब्रह्मनि फिसाज्ला लब ब्रह्मआ कालारिपायाट्टु बादायलायनायाव देरहासार जाना ब्रन्जनि मेडेल लाबोनो हादों। बेनिखायनो थामजिदाइनथि नेशनेल गेम्सआव कालारिपायाट्टु बादायलायनायाव देरहासारना ब्रन्जनि मेडेल मोननो हानाय लब ब्रह्मखौ दिनै फोरोंगुरुफोरजों लोगोसे गामि रायजो राजाफ्रा गोजोननानै दोलै नोगोरै क'क्राझार रेलवे स्टेशननिफ्राय जागायनानै मावराखावरा गामिसिम बरायदों। दहायथ' आं 38 नेशनेल गेमाव उत्तराखंडआव जानायाव देरहाबोदों, बेहाय सिलभार मेडेल मोनदों। बेहाय दा आंखौ गामिनि रायजो राजा आरो सारमोनहा आंखौ वेलकाम खालामदों आरोखि, बरायदों। बेनि थाखाय आं जोबोर गोजोननाय मोन्दों। नोंथांनि बेफोरबायदि मोनफुंनो हानायावहाय सोरनि बिहोमा दं? बेवहायथ' आंनिनो गुरु श्री बिलु कुमार सार दं, बेनो आंनि फोरोंगुरु। बिथांनि नाजानाय आरो आंनि नाजानायनि गेजेरजोंनो आं दिनै बे थाखोसिम सहैनो हादों। आरो जोंहा फाफुखान सार दंबावो, बिनि नाजानाय आरो दैदेननायावबो आं बे थाखोसिम सहैनो हादों। नोंथांनि बेफोरबायदि जाफुंसारनायावहाय नोंथाङा सोरखौ साबायखर बावनो सानो? साबायखरखौथ' आं गासैखौबो साबायखर बावनो सानो, गासैबो फोरोंगुरुफोरखौनो आरो आंनि न'खरनि गासैबो बिमा बिफा आरो न'खरनि बाय बाहागिफोरखौबो आं साबायखर बावनो सानो। नोंथाङा दिनै बिदि देरहासार जाबोनायजों लोगोसे नोंथाङा लाइमोनफोरनो मा मेसेज होगोन? आं लाइमोनफोरखौ बेखौनो मेसेज होनो सानो, माब्लाबा गावनि थांखिखौ फासयनानै थानो नाङा, आवगायनांगौ। आरो जेननाय देरहानाया थाखायो, जेनदों होननानै माब्लाबाबो फासयनानै थानो नाङा, एकदम बारायफिननांगौसो आरोखि, नाजानायासो रासिनसो थासिननांगौ। बेखौनो खावलायनो सानो आं लाइमोनफोरखौ। नोंथांमोनहा बे प्रेक्टिस लानाय मानायफ्राव माबाफोर उसुबिदाफोर जायो नामा? उसुबिदायाथ' जोंहा अनेक उसुबिदा दं, मानो होनबा जोंहा स्टेडियाम गैया, हल गैया। जोंहा हाई सेकेन्डारि फिल्ड लांदांआवनो सान्दुं अखा खालामनांगौ जायो, बिराद खस्थ' आरोखि। बेनि थाखाय जोंनो दा स्टेडियामनि गोनांथि जादों आरोखि। दा स्टेडियामनि गोनांथियाथ' दंखायो जोंहा, बेखौ सरकारा एसे माबायोबा मोजां आरोखि। गोसोआवथ' गोजोननाय मोन्दों, ओमफ्राय आंनि फिसाया मावरिया खावरिया आं खस्थ'बाबो फोरोंबोदों। बिटिसि सोरखारा आंखौ एसे फिसाखौ अननाय होबा हामगौ नामा? नोंथाङा दिनै नोंनि फिसाखौ बेफोरबायदि जाफुंसारनायाव गोसोआव माबायदि मोनदों? गोजोनदों। नोंथाङा नोंनि फिसाखौ जाफुंसार होनायावहाय माबायदि खस्थ' मोना? बिदिनो आंहाबो न'आव इसिबां मानि गोहो गैया, खुनुरुखुम खस्थ' मस्थ' थाइसे थाइनैखौनो बुथुमनानै आं खस्थ' होदों, माबादों, फोरोंदों, हगारदों फिसाखौ। आंनि अरिजिनेल गामिया खाग्राबारि, आङो बिबथै जायो बिनि। बिस्रा बिफा गैला, रुंसारि जालांबाय। दा आंखौ फंनैसो बुंनो थिननायखाय सारा आं जा हायो फंनैसो बुंनो आवगायदों। आङो गोसोखौ गोजोननाय मोन्दों, बियादै फिसाया दिनै 38 नेसनेल गेमाव देरहासार जानानै फैनायखौ आं जोबोद खुसि मोन्दों। आरो मावराखावरा गामिनि समस्त रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, उन्दै उन्दै गथ'फोरखौबो मोजाङै मोजां बेबादिनो नाजानाय मोनसे थायोब्ला मोजां जागोन होननानै आं सानदों आरो गोजोननाय मोन्दों। गिबि गिबियावनो बड'लेण्ड रादाबनो थेंक्स जासिग्रोबाय। आरो जों दिनै जोबोद खुसि, मानो होननानै खुसि बुङोबा जोंहा नै लब ब्रह्मआ 38 नेसनेल गेमाव ब्रन्ज देरहाबोबाय। दा बे देरहाबोनायाव जोंनि बर' हारिनि गेजेराव आरो जोंनि आसाम रायजोआव एसेबाबो मेसेज होनो हादों, जौगाखांहोनो हादों।
आरो लाइमोन दा जाखांफुनायफ्राबो बेखौ नुनानैनो लब' ब्रह्मखौ नुनानैनो बेफोर जोंनि खेलाफ्राव गेलेलांनानै गावनि फरायनायजों लोगोसे देरहानानै मेडेल टेडेल लाबोनो हायो बेखौनो जोङो लाइमोनफोरनोबो मेसेज होनो सानो आरो दिनैनि दिनाव गासै बड'लेण्ड रादाब नायगिरि रायजो राजा नोंथांमोनखौबो लब' ब्रह्मनो बोर सारस्रि हरगोनखौ आसा खालामनाय थाहैबाय। सासे लाइमोनादि गेलेनाय बिथिंजोंबो जिउआव जाफुंसार जानो हायो बेजों सोमोन्दो लाखिनानै नोंथाङा लाइमोनफोरखौ माबाफोर मेसेज हरगोन नामा? औ जाफुंसारनो हायो फरायनायजों लोगोसे गावनि देहा सावस्रिखौ साबस्रां होनायाव जोंनि बे स्पर्ट्सजों मेला लाबालाब जायो गावनि लाइफ गावनि जिउ जारिमिन लोगोसे हारिखौ दावखोहोनायाव बेजोंबो मोनसे मेसेज बादि लांफानो हायो। दिनै जों जोबोद खुसिनि दिन क'क्राझार कालारिपायट्टु एस'सियेसननि लब' ब्रह्मआ जाफुंसारनो हानायनि